हेल' लोगोफोर आंनि थाइलेण्डनि गुबुन मोनसे सिरिजआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ आरो बैसागुनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बयनिसिमबो फिन खेबसेबाव जासिहरनाय थाबाय। फिलिंसानो बोरैबा मोनफैखायो आरोना बेवहाय फैबाथाय अयथासार आइलेण्ड दङ। आइलेण्डआवथ' जों मोनसेबो दाबो थाङाखै। बिदि खाथि खालायावनो बेरायख'नो हायि जायगा बिराद दं माने। ओरैबायदि मोजां मोजां दङ नै बेयाव मोजांथार बेवहायसो बारा मानसि गैबावा। पाटंआवनो हायस मोनसे दं फुकेटआव। बिथिंजायबो बिराद मोजां बेरायनो एकदम सान्ति मोनफैखायो आरो दावराव दावसि जेबो गैया बिराद मोजां खालामो। मा खालामगोनथाय दा? हा? लोगोफोर नोंथांमोना मालाबाफोर बिचफोराव बेरायनोब्ला नोंथांमोना लोगोआव सानस्क्रिन लादै नङाबा ओरैबायदि गोसोम जागोन। हायोब्ला 50-55 प्लास गोनां SPF-नि सानस्क्रिनफोर 100 थायोब्लाथ' मोजांमोन बाट 100नि गैया। अब्लाबो नोंथांमोना सानस्क्रिनखौ फोननो दाबाव ओरैबायदि गोसोम जायो रायजोफोर। बेफोरबायदि लैथोमायाव माबायोबा दुगैयोबा प्लास लोगोसे बिदि सान्दुं गोसायाव ओंखारोब्ला गोसोम जागोना खाबथांखा आरो। नैबे प्राइभेट माबा आरोना बर्ड आरोना बेजों आइलेण्ड थांनो हायो। पिपि आइलेण्ड, हं आइलेण्ड ओमफ्राय मा आइलेण्ड नायनो गोसो जायो थांनो हायो आरोना। स' सासेयाव 2000 बाथ लागोन आरो। थांनोसै। अबस्थाया सप्तासे ओंखाम मोनजायै बायदि जालायलायथारबाय। गोसोम खाब्रें-ब्रें बन्थ' मुरि मेकआपबोथ' लाखाया आङो। सानस्क्रिनबोथ' फोनाखै खालि मोनसेल' क्रिम फोननानै फैबाय। नुदो लानथिथिखा मोखाङाव जेबो लाखाया आयौ हाराव राव बेनिखायनो साइजबो नुथारा आंखौ। गोदो उन्दैनि फुराना यादेफोरखौ थाजा खालामफिनबाय आरो। उन्दैयावसो बेफोरबायदि गेलेयोमोन। नोंथांमोना सोर सोर गेलेनो मोन्दों बेफोरबायदि कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। दसे बिदिनो गेलेथ'बाय दैमा जिङाव आरो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि टाइम मोनफिनगोन ना मोनफिना सोर मिन्थिगौ नङा होमबा। बेनिखायनो जा एसे सम मोन्दों बेखिनियावनो दसे गेलेबाय। मानसिनि जिउ दिनै दं गाबोन गैया। मोनखानाय समावनो दान्दिसे दसे गेलेनांगौ रंजानांगौ। समा गिदिंनानै फैफिनबाय थाया। मोजां खाबुखौबो गले गले मोनबाय थाया। बेनिखायनो दसे रंजाबाय। लैथोमानि जिं दसे थाबायबाय बेरायबाय। बिराद इन्जय खालामबाय। दसे रेस्ट लानोसै। आइलेण्डआवलाय हं आइलेण्डआव थांनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय बाफिनबाय माथो एखेसो। आइलेण्डआबो बेनो बे आइलेण्डआव थांबाबो बेखौनो बे बोरि बे बिचखौनो मोनहैफिनगोन बे दैमाखौनो बे लैथोमाखौनो। ओंखायनो बाबाय थांनोनो बाबाय। बेयावनो बिराद इन्जय खालामबाय। माखासे क्लिपफोरा माबाबावाखैसो डिलिट खालामजोबनांबावबायसो। मेम'रियानो फुल जाजोब्बायना बेनिखायनो। आरो जाबायदि गोसोम जायोलै सान्दुं बिराद गोसोम जाबाय आरो बाइकआव गाखोबाय थादोंना अयथासार गोसोम जाबाय। आङो बेवहाय मा नागिरदों बैयो साम'नि माबाया बेखौ आरोना जा मोजांखा माला बानायनो होननानै कना प्यार हे सङाव जे अमिषा पटेला बानायदोंना गोदोनायाव गानदोंमोन ना। अमिषा पटेलासो बानायदोंमोन ना ऋतिक रशनासो खालामनानै होदोंमोनथाय बावलायलांबाय आं नायफिनबासो मिन्थिसिगोन। जि मोजांखा आरोना खिन्थु आं लाबोफालायबावदोंसो न'सिम आरोना बेखौनो। बिराद मेंनाय मोननानै दसे रेस्ट लाथ'बाय। नै बोराय बुरैफोराबो मालाय जा आराम इन्जय खालामदों। आंहा एकदमबारे मैदेर बुरैफोरबायदि होथारबाय हाया गाखोनाया। जा मेंखाबायमोन। बेनिफ्राय फैफिनबाय क्राबि फारसे। क्राबिनिफ्राय थांफिनगोन बेंककआव आरोना। हरनि गारि दङ। स' फुंखिनियाव जाखिनि हायो बेखिनिखौ बेरायजोब्बाय। बेलासिनि 3टा बाजियाव गारि दङ आरो जायगाफोरखौ नुदोंना रायजोफोर बेसेबां मोजां।
ओरैबायदि गोसो जाखादोंमोन जे थाइलेण्डआवनो थानोसै जब मावनानै नाथाय माथो जब मावबावनो आरो मा जब मोनथावथाव नङा होमबा बेनिखायनो आसामावनो थानानै थिगसे फैसा खामायनानै थाइलेण्डआवनो भिजा जोबजासिम बेरायनो फैबाय थानोसै बोसोराव खेबसे बे आंनि साननायसो दै आंनि जास्ट साननायखौसो नोंथांमोननो शेयार खालामदों आरो एकदम सिरियास दाला दा सफैबाय क्राबि फारसे माबा मोनसे जानानै डाइरेक्ट थांनोसै बेंकक फारसे फाइनालि माबा मोनसे जानो फैलायबाय र' आयु अबस्था गैखाला नालाय मोखाङा बाइकआव गाखोबाय थानानै माबा मोनसे जानो फैदों र' जा किउटखा मावजिया खेबनानै नायनो लुगैदोंमोन नाथाय एसे अनथावथावखौ बोरै खेबनो ना हाय लोगोफोर सफैलायबाय रुमाव ओमफ्राय दा पेकिं खालामनानै बेंकक फारसे थांफिनलायनोसै बिनि ट्रिपआ जोंना जाथ'लायबाय ओमफ्राय दा थांलायनोसैलाय बेंकक फारसे ओमफ्राय मानसियानो नै मारैबा खामग्रेंग्रा खुमब्रेंग्रा जाजोब्बाय खानायाबो बस्था गैला नै एकदम मेंनायबो मोनबाय बेरायगासिनो रेस्ट लानायानो जायाखै हरावबो बेरायदों सानावबो बेरायदों बाइक लाखादों नालाय जायगा नायनो फैदों नालाय नायजोब्बाय आरो माखासे माबाफोरखौ नुथायफोरखौ आङो भिडिअआव लाजोबनो हायाखै माने पसिबोल नङा आं मबाइलावसो ब्लग खालामो नालाय ओरैनोथ' एक्सट्रा केमेराबो लाबोबावाखै बेनिखायनो एसे उसुबिदा मोनो आरोना सब समावबो भिडिअ लाबाय थानो ओमफ्राय आंना मोनसे प्रब्लेम आरोना जेब्ला बिसोरनि लकेल मानसिफोरजों कमिउनिकेट खालामोना अब्ला आं भिडिअखौ माने ओरै लानानै हाय सवारिखा बेफोरबायदि होननो लाजियो माने ओमफ्राय केमेराखौ अफ खालामनासो रायलायो आरो ओमफ्राय गोबाङानो माने गावसोरनि मानसि सानबाय थायो आरोना आंखौ माने उनावहाय आं बेलेग बर'नि रायलायोबाथाय आरोना माने जों गोजा बर' रायलायबाथाय आन्दायसिगोन आरो आया नों इन्डियानि बायदि नङानो इन्डियानि बायदियाबा माबायदि तेलुगा माने बै एसे सोमज्रोफोरखौ होनोदां आरो गन्थं गोलाव मेगन बेसेबांफोरखौ आरो जेरै बेंगलि टाइपफोरखौ होनोदां आरो ओमफ्राय जोंनाथ' बर'फोराथ' एकदम लावंसि मेगन बुथे गन्थं खान्दि गोजा जायोना गावसिनियाबो बिदि दं आरो सोरबा सोरबा ओमफ्राय मोजांबो दं नायनो मोजां ओमफ्राय गन्थं खान्दि खान्दा खायनो गावसिनि बायदि होनजासै आरो जेबो नङा होनबाबो मोजांसो लोगोफोर मेंनाय मोनबाय थांनो रेस्ट खालामनो टाइम गैला गारिया दङ 4:30 जाबाय 2:45 जाबाय ओंखारसै बाय दाहाय लोगो दा सफैलायबाय क्राबि बास टार्मिनेलाव बेनिफ्राय थांगोन बेंकक फारसे आरो नोंथांमोनखौ बेंककआव लोगो मोनहैसिगोन अब्लासो नोंथांमोना भिडिअखौ जुदि जोबजासिम नायदोंब्ला अननानै लाइक साबस्क्राइब खालामनानै गालां लाब्राखौ कार्टुनखौ ओंखायनाय बायदि बेखौ बुंसै दे बाय लोगोफोर टेक केयार